हेलौ दोस्त हारायाव लोगोफोर बिराद दिगदार ओंखाम मोनजायाखै रुटि नागिरबायदोंमोन आङो रुटिया दा जोबजोब्बाय नै बेलासिबायना नै जेल बियो जेल बेयाव सोंसै बेना बादो मोननांगौमोन ना खुसाखौबा ट्राय खालामसै बायद' रुटि हबो खुसाव हबो 5 টাকা কিন্তু পয়সাটা 5 টাকায় খুচরা নাই হব না রুটি নাই আচ্ছা दानाबा बहा मोननो लायखो बिदिनो जायो ओंखायनो फुङावहाय ओंखाम जाखांना फैनांगौ गोजानाव थाङोब्ला गोजानाव हान्थियोब्ला बिदिनो ओंखाम जाना फैनांगौ आङो फुङावहाय माबा जाबोदों फिसानो मा होनोमोनलाय ओंखाम फिसा जाबोनायल' बेहाय जेल फुङावहाय बाहाय ओरैबायदि मानसि जायोना बाहाय अभार जाखायो आरो नोंसोरलाय मिथिखायोना दारि गोलावफ्रा जेरावबो आरो कर्टआव होन बेंकआव होन जेलाव होन थानायाव होन जेरावबो बिसोरो गेदारिं जाखायोना बेखौ नोंसोरो मिथिखायो स' दहायनि आं भिडिअ हगारनाय भिडिअ पस्ट खालामनायखौहाय जबनि बा साख्रिनि पस्ट खालामनायखौहाय बिथांमोनहा जुदि नायदोंब्ला एप्लाइ खालामदो आरो जाय बिथांमोना ना गाज्रि कमेन्ट हरनायनि सिगां गावखौनो गाव साफा खालामनानै लाग्रो बेनि उनावहाय गाज्रि कमेन्ट हर ना मा होनो बयबो सुबुङानो गाज्रि कमेन्ट हरजानो बायोलै आरो गासैबो सुबुंफ्रानो मानसिफोरा गावखौनो गावहाय बिराद गोरों सानना लायो नाथाय आं जेबो रोङा जानो हागौ नोंबो जेबो रोङा स' बाय दंफैलै नै दुब्रियावहाय दारि गोलावफोरनि माबाखौ नायफैदोंमोन आङो दा बिसोरजोंनो जाफानांसिगोन आरो बबाहाय ओंखाम मोनो दा मा नायो नागिरदों रुटि हबो रुटि आगे दिगदार बावबो जालानो रुटिया आगे नै बाहाय ओंखाम जानोसै ओंखाम बाहाय ओंखाम जायोमोनथ' ओंखाम जाग्रा Mama, ভাত খাবো আজি ভাত খাবো আছে হ্যাঁ হবো না ঠিক আছে আজি থাকা দিমু হ্যাঁ स' बाहाय आं मैया ओंखाम जादोंमोन हो ओमफ्राय जानोसै ओंखाम जानोसै बेखायनो गुसुं हो नांगौ কি আছে মাছ কি মাছ हा बकुवान ओंखाम जानोसै ओंखाम मोनजाबाय नाजों जानोसै ओरैबायदि मोजां बानायनाया गाज्रि बानाया थिगैनो दङ हेन्ड वाश खालामना लाग्रोनो हेन्ड वाश खालामना लाग्रोनोसै Jolekian bah? Wow, so interesting. Bisna biदि ini माबा जायो बिसना बिदि आरो जोंनि आना बांसिन बर'फोरना नामा हटेलफ्रावहाय बिदि माबा होफैया बिसना खेबसेनो ज' गानसै ओमफ्राय बिसना बिदि होफायो नै बिसना बिदि होफायो बाहाय एसे मोजां बानायनायालाय गरम होनबा एसे जाना लाग्रोनोसै नाजों जानोसै जाना लाग्रोनोसै जाना लानोसै दे मन हरबाय